गिबियाव नोंथांमोननि चेनेलखौ बरायनानै लाग्रोबाय जे आसाम सरकारा जे जोंनि बर' बिजोंखौ जि फोथांनायनि अनगायै फोजोबनो नागिरदों बिनि जेबो गोरलै सानखान्थि आरो गोरलै बिगियानखौ जे इंराजि बिजोंनि बिथांमोना साफायनानै हरदों बिनि थाखायनो जों बिथांमोननि उल्थायै दिनै जोङो जे 6 थाखोनि जोंनि बर' फरायसाफोरखौ जोङो आनजादाव जिरायनायनिफ्राय गोजानाव दोननाय जादों जिहेथु साहित्य सभा आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों रायज्लायखांनायनि उनाव बिथांमोना जे जोंनि जे बर' बिजोंनि इंराजिजों जे साफायनानै हरबाय बिनि थाखाय जों बिथांमोनखौ गोबां दुखु मोननाय फोरमायदों बिनि थाखायनो दिनै जों फरायसाफोरखौ एग्जामनिफ्राय बा नैबे आनजादनिफ्राय गोजानाव थाहोनाय जादों जे फैबाय थानाय समाव जोंनि बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जे आसाम सरकारा फिन बेखौ बर' बिजोंनिनो साफायनानै हरफिनो जे साफायखानाय जे रायलायखानाय थासेयावबो आसाम सरकारा जोंनि डिमान्ड एबा बर' हारिनि लुबैनायखौ जे खैसारि खालामबाय थादों बिनि थाखायनो जों नैबे आनजादखौ होहोनाय जायाखै फरायसालियाव गासै 32 फरायसा दंमोन बे फरायसाखौ जों दिनै नैबे आनजादखौ होहोनाय जायाखै जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि होस्रिखावनायखौ आसाम सरकार एबा सोलोंथाइ बिफाना खोनासङो बर' हारिनि जे बिजों थांना थानायखौ लुबैयो जाहाथे आसामाव मोनसे एस'सिएट लेंगुवेज आरो 9थि फारिलाइयाव हाबनाय बर' रावखौ दिनै आसाम सरकारा बोरै फोजोबनायनि जे खैसारि खालामबाय थादों जे बे जाहाथे आसामाव दाजाथों आसाम सरकारा बेखौ बुजियो बेनिखायनो जों गोख्रों भाबै दिनै आन्दलन खालामगोन आरो फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ बांसिन जोङो आन्दलन खालामगोन होननानै बर' हारिया दिनै ओंखारबोदों। बिगियान आयदाया इंराजि बिजोंजों साफायनाय बिनि समाव जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद दा बे मोननै आफादा जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि आरो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांमोनजों गले गले रायज्लायसेयावबो दाख्लै गिबि खेबनि जिहेतु गुण'त्सब दा बावहायबो बिथांमोना थाखो 6नि बिगियान आरो सानखान्थि बेवहाय गावसोरनि गोसो बादियै सरकारा गावसोरनि गोसो बादियै सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजिजों कुइसन पेपारखौ हरबाय दा बावथ' बिर'धिता खालामखादों हेंथा होखादों जोंनि बर' थुनलाइ आफाद बेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा जयै दा जोङो बिर'धिता खालामसेयावबो नै दा जिथु सेकेन्ड फेजनि जिथु क्लास 6नि सानखान्थि आरो बिगियान दा बावहायबो जोङो सानखान्थि आरो बिगियान बे मोननै आयदायाव इंलिसजों फैनायखौ नुबावबाय जोङो दा बेथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जों बेखौथ' बुंगोन आरो गले गले जोङो हेंथा होबाय थासेयावबो आसाम सरकारा जोंनि दाबिखौ जुदि मानियाखैब्ला जोंनि हेंथा होनायखौ गनायाखैब्ला जोंथ' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद जयै मोनसे गोख्रों सोमावसारनाय मोनसे लाबोनांसिगोन होननानै आं सानो आरो आंनिफ्राय गोदान सोलोंथाइ खान्थि बा आयेन बायदियैनो साफा बुंगोन नामा? डेफिनेटलि आसाम सरकारा जोंनि संबिजिरनि मोन्थाय सोलोंथाइनि मोन्थाय दा बावहायबो बिमा रावजों सोलोंथाइ लानो मोननायनि मोनसे मोन्थाया बेयाव दंखायो बेजों लोगोसे 2020 मायथाइयाव ओंखारनाय गोदान सोलोंथाइ खान्थि निउ एडुकेसन पलिसि दा बावहायबो बिमा रावजों सोलोंथाइ मोननायनि राइट बे दंखायो रोखायै दंखायो दा बे थासेयावबो सरकारा जों नुदों जोंनि बिमा रावनि बिजोंनि जायफोर फरायसालि दा बेखौ फोजोबस्रांनानै इंलिस मिडियाम खालामनो थांनायखौ जों नुगासिनो दङ बेखौ जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जिहेतु बेयो बर'नि राव थुनलाइ फोथांनाय हारि फोथांनायनि खामानि मावगासिनो दं जों बेखौ गनायनानै लानो हाया दा बिथांमोनहा जेखि खालामाथों मानो जेखि माने सोलो खालामाथों कनस्पिरेसि
लायाथों मानो बेखौ जोङो गनायनानै लानो हानाय नङा। जोङो गोनां जायोब्ला बिथांमोननि बेरेखायै जोङो सरकारनि बेरेखायै जोङो आन्दलन खालामनांगोन आं बेखौनो बुंबाय।